बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गोख्रों एक्शन। सासे डिसि आरो एडिसिखौ हरखाब बिबाननिफ्राय बोख्लायबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिनो मोननाय बादिब्ला हजाइनि डिसि अनुपम चौधरी आरो एडिसि रक्तिम बरुवाखौ हरखाब बिबाननिफ्राय बोख्लायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैया रायजो राजानि सिगाङाव गाज्रि आखु दिन्थिनायनि सोमोन्दै ओनसोलनि थागिबिफोरा गिबि मन्थ्रिनो मिथिहोदोंमोन। बिनि उनाव बिनि फिनजाथाय महरै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एखे जिल्लानिनो डिसि आरो एडिसि सानैखौबो बिसोरनि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जायो। रन्जन दैमारिनि सायाव गोजौ बिजिरसालिया दुखुनांथाव राय फोसावनाय आरो मैया बारग' एनडिपिफोरा आसामनाङै बन्द फोसावनायनि सायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनि बिबुंथि। बिथाङा बुङो दि रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि लामाया दासिमबो गोथेथाराखै आरो थाबैनो गोजौ बिजिरसालियाव थांनायनि राहा लागोन। जायफोरा बन्द होदों बिथांमोना ल' एबा आयेनखौ मान होनो रोङा। जुडिसियारिनि गोहोखौ राजखान्थि दैदेनगिरिनि गोसो बायदि सोलायनो हानाय नङा। जों जा लुबैयो बेबादि जाजानो लुबैबाल' जानाय नङा। रन्जन दैमारिया बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि हिसाबै बिथाङा एसे रेहाय मोनगोन होनना आसा खालामदोंमोन, नाथाय जायासै होननाबो बुंबावो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। हारसाफोरा बर'फोरखौ गाज्रि नोजोरजों नायमारो बेखौ आं बुंनानै फोरमान खालामनो गोनांथि गैया। बर'फोरा बे साननैसो डिआर नाब्लानि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दुखुनांथाव राय फोसावनायखौ लानानै बयबो दुखुआव दं। ओरैहाय हारसाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों थोंजों बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ खारफ्ला होना एनकाउन्टार खालामा मानो फासि होआ होनना खौरांगिरिनि गेजेरजों सोंथि खालामो। हारसा बोराइ सासेया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि ड्राग्स फालांगिरिफोरखौ जुदि लाइमोनफोरखौ गाज्रि खालामो होनना एनकाउन्टार खालामनो हायोब्ला बिनिख्रुइ रन्जन दैमारिया रोजा रोजा सुबुंखौ बुथारदों। बिथांखौ मानो गावथारनो हाया? मानो खारफ्ला होना उनथिंनिफ्राय गुलि गावना बुथारा? मानो बे गोहोआ बबेयाव थांखो? सोर खानानै लाखिदों बे गोहोखौ होनना? गुबुन सासेया बुंबावो दि मामाया 26,000 साख्रि होदों 30,000 साख्रि होदों होननाल' बुंब्ला जाया। मामाया रन्जन दैमारिखौ फासि होनायनि खामानिखौ मावफुंनांगौ होनना। मुंख'नो गोनांदि बे हारसा बोराइ सानैया सिगां गुवाहाटीयाव रन्जन दैमारिया बमा बेरफ्रुहोनायाव जखम जानांनाय सुबुं होनना खौरांगिरिनि गेजेरजों मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव रादाब। भारतारि रौनिया हानजायाव साख्रि मावनाय सासे बर' सुबुङा हरखाबै जिउ खहा जायो। सनितपुर जिल्लानि सारिद्वार पुलिस थानानि सिङाव थानाय नगहरिया गामिनि भारतारि रौनिया हानजायाव साख्रि मावबाय थानाय बर' सुबुङा केम्पआवनो हरखाब जिउ गोमायो। रुंसारि जानाय बर' सुबुंनि मुङा प्रणब मेथ्स। मिथिनो मोननाय बादिब्ला सिक्किमाव आसाम 3rd ग्रेड रेजिमेन्टनि केम्पआव उन्दुबाय थानाय समावनो हरखाब प्रणब मेथ्सनि जिउ गोमायो। रायखांनो गोनांदि बिथाङा 1999 मायथाइयावनो आसाम 3rd ग्रेड रेजिमेन्टआव जयेन जादोंमोन। नाथाय बिथाङा हरखाब गावनि बिसि फिसाखौ अराय समनि थाखाय नागारनानै थाङो। बिथांनि रुंसारि जानायाव ओनसोल आरो गामिनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दा अल पार्टी हिल्स लिडार्स कनफारेन्स सुंद'बै एपिएचएलसीआ बर' हारिनि दुखुनि समाव सापर्ट खालामनो सिगांबोदों। एपिएचएलसीआ मैया रन्जन दैमारिनि सायाव प्रेस स्टेटमेन्ट रिलिज खालामो। बे प्रेस स्टेटमेन्टनि गेजेरजों एपिएचएलसी एबा कार्बि आंलं, वेस्ट कार्बि आंलं आरो डिमा हासावआ बर'फोरनि आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ सापर्ट खालामो आरो एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्लाजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय गोथां मुंख्लं बिथांमोनखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबि दैखाङो एपिएचएलसीआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।